नै सनाफोर दिनै मोनायाव बे ना माबाखौ सलखौ मोनदोंब्रा ओमफ्राय देखायलायनाय जायासै भिडिअ देलाय थाइगिरजों जानोसै थिखोलाय बिफा जा गिदिर गोदादो माबाया थाइगिरजों ना सलजों संनो नागिरबाय थाइगिर एवनाया जाबायानो नै ना सलखौ होनोसै नै बरिया हेलो सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोगोफोर नै ओंखाम जानायजों लोगोसे ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे सोरबाफोर आंनि भिडिअआव गोदान हाबसननानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय सनाफोर आंहा दिनै नै नानि मादैया नायैनो जागोन नायैनो खिगोन सामफ्रामबो ना मिथिबायना ओमफ्राय ना सल मोन्दोंमोन दिनै मोनायाव बोराय बुरैहाय जोङो टाउननिफ्राय फैनानै माने दैयाथ' रानबाय नालाय बेरायहैबाय ना सला मेंख्ल' बेसेबा गिदिर दंब्रा बोरियावनो आरो जोङो हमना लाबाय ओमफ्राय भिडिअ खालामनाय जायासै माने बाइकआनो फैया मा होनो गोथाङैनो दंमोन नालाय दोनबाय नै दहायसो सिथारना बेखौनो दा थाइगिरजों सोनाबफोरनि थाइगिरजों ना सलजों मादैया ओमफ्राय दैयाथ' रानजोब्बाय ओंखाम माबार जानानै आरो ना हमबावनोसै नोंथांमोना होनबा आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ना हमगोन आं सनाफोर दिनैहाय आरो दखानाव थांनाङा ना दिनै ना हमसै मादैया थ' बिदिब्ला सनाफोर आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायबानो जाबाय अननानै आरो ना हमनाय दं ना हमनायखौ नायलांदो आयुहाय गुदुंथा दासो मोनदों ना थाइगिर सनाफोर ना सला जि गिदिरमोन ना आयु आयु खर'खौ बोराय बुरै खावसे लाबाय आयु नै खर'खौ खावसे लाबाय बोराय बुरै दा फिसाफ्रा नाखौनो जाया ओमफ्राय नै फाजा फिसा संजोबदों आं गिदिरथारमोन ना माखासे फाजा माखासे ओंख्रि थाब जानानै ना हमनोसै दै रानजोबथारबाय Oi, pasa. Casi. Boriah, taigirabe. आंना बिदिनो गाला गैला दे सनाफोर मुगैनाङा भिडिअल' देग्लाय भिडिअ खालामनायखाय देग्लाय भिडिअ हमनानै देखायदों बे नङा आं मिन्थिखागौ खाथि खाला बयबो आरो हजों गामिनियाबो मिन्थिजोबखागौ आंखौ ना हमग्रा हजों हौवानि गामियावबो गोदो बोरायनो गोनां बिराद फासि जायो ना गुरोमोन आं गिजालायोमोन आं आरो आं मिन्थिया माने जानायावबो एसेबां माने लुबैया माने लायनो इन्टारेस्ट मोनो खेबसेखालिबो बिदिनो जादोंब्रा आं बेयाव खारबो जेनेबा जा ना ओमफ्राय उनावहाय माइ गायोमोन राजबंसिफोर ओमफ्राय बै सासे आब'नाव आङो बे मैथा ओंख्रि जानो होननायखाय मैथा ओंख्रि हैदों ओमफ्राय सेरजों लामा दंखायो नालाय ओमफ्राय मैथा ओंख्रिबा सला बिदिनो जि गिदिर मेंख्ल' ओरै फारसेथिं ओंख्रि लाबाय फारसेथिं नारसिन आरो गालखाबाव सोनानै दिन्दां थिखोबाय आं ना सलाबा आंजोंसो नुजानांगौ आरो इदिनबो बिसोरबो आंजोंनो नुजानो मोजां मोनखायो जेरावखि थाङा ओमफ्राय बिदिनो आंजों हमजागोन आरो दसनाफोर नुखाबाय जानायाथ' जोब्बायनो ना सल खर'खौ अरबाय थानोसै आं
गाला गिलानै आं हारसिं जाबाय थानोसै नोंथांमोननि गेजेराव जाला बिदिब्ला सनाफोर दिनै सानसेनि भिडिअखौ नायलांबाय थादो Mas. Này mà đi này mà. Này masih bau này, masih bau. Kita taruh. Iri. Seger coba. Ayo, नै ना सिंगिया नै नाया रानजोब्बाय सनाफोर औ नायानोलायनो सिंगि औ नै सिंगि मासे थाम्फै बाब्लायबाय नै सेस राननानै थाजोब्बाय थैदोंसोल' जेबो जायाखै थैबावाखै अबावबो माने नैहाय गुदुं थुमथुमजोब सिंगिसो आं दांहैला बालाबाथिया नै सिंगिया मासेबाव नाजों ना सनाफोर दैया राननानै थाजोब्बाय नै सनाफोर ना नागिरफैनाया सुमफ्रामाबो जि मोजां मोननानै बुगानानै दं दाउफोराबो जानोनो रोङाखै बिनि सुमफ्रामखौ सिनायाखै नामा जाखो बिफा दाउफोरा मोनथियाखै नामा नै ना मासेल' आयै मोना नै खावै नै गैला ना हाखर फिसा दं दे बेखौ सारनो नागिरदों जों बोराय ओरै खख' खाख्ला होनलांजोब्बायलै नैबेहाय दै एसे दं थांबाय मागुर फैबाय नै बरिया मागुराबो जि गिदिरथारहाय नै सेरसेनि बारगोन केमेरायाव एसे फिसा नुदोंलै सनाफोर एसे हमबावबाय जों थरखौसो हमबावबाय जों आयौ मासे नै मासे मोनबावबाय बेसेबां जाबाय जोंना ना बुरा बुरि हमदोंलाय जोंना हनै कुलसा मास दै राननानै दबा थालांनाया बाहाय हमदों लोगोफोर नाया मालाय बादि बुरजा नङा कुलसा मानि फोरलागुरखौ कुलसा होनो फोरलागुर बेंसि ओइ खानलै जानायजों जानो जायाखै ओइ मानै मासेल' मानै फैदों बेखौ सारबावनोसै दैखौ सारहरनोसैहाय आङो बोरायाबो मोनगासिनो बोराय हमनायखौ खेबावाखैसो आं हमनायखौल' खेबदों खावैल' ना बेनो हमबा मोनोलै सालथे बेंसि इयाव दावखोबाय हैद आखाइ थाइस'लजों जायो
आरो मेंसै बिराद मेंबाय आं जायगायानो गैया लोगोफोर एसेल' बेहायनो हमलाबायबाय जों रानजोब्बाय माला माला दै रानखो फात्ताखौ मोनस्लाबा आरो मा फैखो आयु फैयाखै माथो आयु आरोबाव मा ना दावखोलांखो दे दादा मादैयानो गोरि मोनबावबाय ले खुलसा आरो नै मासेबाव बिथिं दंजोबोलै लोगो लोगो आयु नै सनाफोर खबाइ नाया नै लोगोफोर बालाबाथियाल' जि मोजां नै बे बाल्थिंनि नै बाल्थिङा नै बाल्थिंखौ लखबसै आयु हाब्रु गाब्रु नै नाया नै नाखौ बासिगासिनो नै बेहाय गोरि दोनदों नै बाहाय गोरि दोनबाय गोरि नाखौ बासिना दोनसै ओमफ्राय नैबे बालाबाथिया बाहाय ओमफ्राय नै बेहाय खावै दोनबाय आरो नै बे सिंगि फैसा गैया लोगोफोर फिसिनानै जानांगौ बेखायनो दोनजोबनोसै नै आयै नै बालाबाथिया जि गिदिर थुरिखौ दोनो ना मानो